चिकेन फ्राइड राइस बानायनो नागिरदों बिथाङा सिगां जोंना चिकेन फ्राइड राइस बानायनो नागिरदों हाब साराय गरम खालामदों दै सारायथ' नङा फ्राइ पेन ना मा होनोमोनलाय बेखौ फ्राइ पेन कितना अच्छा लगा यार आ जाओ सभी आ जाओ इधर खाने के लिए कोकराझार में जाता हूँ रेस्टोरेंट प्लीज कमान ब्रो तेल डाल दिया अभी डाला जाएगा आधा लहसुन आधा डाल दिया इसके बाद जाएगा चिकन जाएगा और जाएगा क्या है प्याज और चिल्ली कटिंग करके रखा हुआ है इसमें डाल दिया और गाजर डाल दिया इसमें और बंदा को भी थोड़ा सा डाल दिया और बीन्स डाल दिया इसमें अभी नींबू डाल दिया अदना मोटा थोड़ा सा डाला है उसके बाद चावल डाल देंगे कितना बनेगा ना गाजर होबाय बंदा कबि होबाय बीन्स होबाय बेवहाय बेदर होबाय दा होसिगोन जोंना माइरं माने ओंखाम माइरं रुनाय जेनेबा राइस बासमती राइस होसिगोन गामि हाबसो अभी डाला जाएगा राइस अब क्या चीज़ खासा बनाएगा दाल बनाएगा ना उसको बना लो देखो एक बढ़िया बना रहा है यार थोड़ा सा नींबू डाला हो और आधा मतलब थोड़ा सा डाला तो बना रहा है पिठाखौथ' बयबो मिथिखायो सया सस डाला नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन बिथांनिफ्राय बोरै बानायो फ्राइड राइसफोरखौ नायनानै ला मा होयो मा मायो नाय बेनिफ्राय डालोगे इसके बाद टोमेटो सॉस दिया जाएगा और चिल्ली सॉस थोड़ा सा बस हो गया और थोड़ा सा फ्राई करेगा इसके बाद दिया जाएगा नोंथांमोनाबो सोलोंनानै ला बाव मा होयो आरो बोरै बानायो चिकेन मसला थोड़ा सा डाल दिया बस हो गया हाँ बानायगासिनो बिथाङा इसका बाद हो गया और धनिया पत्ता थोड़ा सा डाल दिया बस बोलिया जाखाव रेस्टुरेंट फै गासिबो जाफै अननानै जोंनि बे गोदानसो बानलु गोबाव जायाखै मास मोननैयानो जाबाय मास मोननै मोनथाम हाबाय आरो फ्राइड राइस ये हाफ थोड़ा सा डालो बस जाबाय नै लोगो बेखौ हैसिगोन दा जोंनिया फ्राइड राइसआ जोंना बुरजा मोनो नै बुरजा नै बिनो गोबां दामबो नङा दामा only 70 ल बियो हाबो 70 ल नङाबा बियो 150 नि माल जाहैयो 150 नि माल बियो नै ओमफ्राय नुबाय ओया तेल परोटा नै लासे परोटा जोंना बेसेबां बियो कति हो 20 रुपया मात्र वाह यस्तो ठुलो वाह बढी बात सब बन्ने रायजोफोर सनामोन लोक्षिमोन नानिमोन जारौमोन आब'मोन आरो आंनि फंबाय बिनानाव लोगोफोर नायदो नों बिसोरा जोंना जाखाव रेस्टुरेन्टनि बिथाङा बरिया सङोलै जोंना सयथिबो जाथावखौ नुखायो दा औ बोरैबा नुजोबखायो नङा बेखौथ' सयथिबो जाथावथाव नायबोनि बिथाङा माबानि बे दतमानि बयबो सिनायखायो बिथांखौ फेमास अच्छा परोटा बनायदों बरिया बानायबाय 20 थाखा 20 थाखा होनबा बेसेबां गिदिर जाफैदो सनामोन आब'मोन बाजैमोन आदामोन जाफै जोंनियाव जाखाव रेस्टुरेन्टआव फै बयबो फै